बहननानै बिटिआरनि सिप बानायनांगोन अब्लासो जों प्रमद बर'आ रन्जन दैमारिनि खामानि मावदों होननानै जों साननानै लागोन नङाबा जों गनायनानै लाया रन्जन दैमारिया मुक्ति दियक আমাক সংস্থাপন দিয়ক আমাক সংস্থাপন দিয়ক কারাগাৰত থকা সকলো সদস্যক শীঘ্ৰে মুক্তি দিয়ক बाक्सा जिल्लानि बरमा जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लायो। बे सोमावसारनाय हाबाफारियाव बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ 15 आगस्तनि सिगांनो हगारनांगौ, बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ, बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ साख्रियाव थिसननांगौ, बिटिआर रादाय बायदियै बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो नांगौ, लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गासै सोद्रोमाफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों बायदि बायदि स्ल'गान होस्रिखावनानै बरमा सोहोरखौ दुंहाव खालामो। दिनै बे हाबाफारिखौ बिराद दुखुनि गेजेरजों लानाय जादों। खारन जों बयबो मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'फोरनि गेजेराव मोनसे थानाय बिराद गोगोम हस्त्र संग्रामि हाथियारजों नांग्रा आफाद एनडिएफबि बे एनडिएफबिया दाख्लै एकट जानानै थांबाय। एकट जानानै थांनायनि उनावहाय जोंनि जिथु गोजोन सुक्ति जादों बे गोजोन गोरोबथानि उनावहायबो दिनै जोंनि दैदेनगिरि जायनिखि गायसनगिरि रन्जन दैमारि सार बिथांखौ माबायाव एकटआव सागान होखांनायनि उनाव बिथांखौ आरो जेलाव सोनानै दोनहैफिनबाय। बिनिखायनो जों गासै एक्स एनडिएफबिफ्रा बेखौनो दुखु मोननानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिथाङा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो मानो जेलाव हाबनानै थाहैफिननो गोनां जादों। बिनिखायनो बिथाङा दिनैहाय जुदि सान्थि सुक्ति जामारदोंबा बिथांखौ भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनांगौ आरो बिथांजों लोगोसे जायनिखि जोंनि लोगोफोरा जेलाव हाबनानै दङ बिथांमोनखौबो थाबैनो जेलनिफ्राय दिहुननांगौ। बिनि थाखाय जों दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनि उनाव जुदि बिथांमोनखौ जुदि दिहुननायनि बेलायाव सरकारा खुनु हाबाफारि लायाब्ला नोंथांमोना माबाफोर गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि आखायाव लागोन नामा? थारैनो जों लागोन, बेखौ जों रायलायबाय। जोंहा एक्स एनडिएफबिफ्रा सिगां गुबुन फेक्सनाव गावस्रानानै दङमोनब्लाबो दा जों कअर्डिनेट जाबाय। कअर्डिनेशन कमिटिया फैबाय थानाय 15 आगस्तनि उनावबो जुदि जोंनि बे गाबख्रावनायखौ खोनासङाब्ला रन्जन दैमारिनि थाखाय जेबो स्टेप लायाब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दालन खालामनो थाखाय जोङो प्रयजन जागोन होननानै जोङो मोनसे सिद्धान्त लानाय जादों। नुदों खुनु बिनि सायाव जेबो राहा लामा लानाय जायाखै आरो नैबेखौनो आं जों बुंनो नागिरदों दा जयैनो जेरैहाय दा जोंहा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि लोगोफ्रानो दैदेनगिरिफ्रानो दिनै आसाम एसेम्ब्लियाव सोरबा मन्त्रि जाबाय, सोरबा एमएलए जाबाय। बिथांमोनहा दिनै एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरनि माखासे प्रब्लेमफोरनि थाखाय दा एसेम्ब्लि सोलिबाय थानाय समावबो फंसेबो एनडिएफबि जानानै बिथांमोना खोथा बुङासै। गबिन्द बसुमतारी बिथाङा गावनो जेनेरेल सेक्रेटारिमोन, बिथाङा बिटिआरनिबो सासे डिपुटि चिफ, बिथाङा दिनैहाय एसेम्ब्लियाव नैबे एक्स एनडिएफबिफोरनि सोमोन्दै जेबो फंसेबो खोथा बुङाखिसै। दा जोंहा नैबे बरमा समस्तिनि बर'सा जायनिखि भुपेन बर' होनो बिथाङाबो दिनै फंसेबो बुङाखिसै। दिनैहाय लरेन्स इस्लारि बर' फरायसा आफादनिफ्रायनो बिथाङा माबा जाहैबाय, एमएलए जाहैबाय क'क्राझार समस्तिनिफ्राय, बिथाङाबो बुङाखिसै। इउजि मोनहाबो सासे संग्रामि लिडार हिसाबै दिनैहाय एनडिएफबिनि जानानै आसाम एसेम्ब्लियाव खुनु एक्स एनडिएफबिफोरनि सोमोन्दैहाय फंसेबो खोथा बुङैया जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथावना खोथा। बे बेलायाव नोंथांमोना मा खावलायनो सानो? बिनिखायनो बिथांमोनखौ जों खावलायनो सानो जे जाहाथे नोंथांमोनहा नोंथांमोननि सानसे समनि हस्त्र संग्रामि गंसे सिलाइखौनो लानानै जोङो दावहा नांनाय, गंसे बिसिनायावनो उन्दुनानै थानाय, गंसे बेगखौनो आलायनानै गंसे देबसेयावनो जों हाजो हालायाव जिहेथु ओंखाम जाबोलायनाय, नोंथांमोनहा बै समनि खोथाफोरखौ गोसोखांनानै जेन जोंनि नैबेनि समस्याखौ नैबे सोलिबाय थानाय एसेम्ब्लियाव बुंनानै होयो, जेलनिफ्राय गनायफोरखौ बख'नांगौ होननानै बुङो, जेन जोंनि एक्स ग्रेसिया जायनिखि शहीद परियालफोर बिथांमोननो माबा मोनसे मोननायनि थाखाय बा जेलाव हाबनानै थानाय सेंग्राफोर बा सोरबा पेन्डिं केस जानानै थानाय
जोंनि जा मोननांगौ अनसुंथाइ सरकारा होनो गोनां बा दफायाव लिरना थाखानाय अनसुंथाइखौ जोंनो दिनैसिमबो होआखै 3 मायावनो जोंनि अनसुंथाइखौ होनो बिसोरो समायखिरा लादोंमोन खिन्थु दिनै 3 मासनि अनगायै दिनै 1.5 बोसोरनि बारलांबाय जाहाथे बे अनसुंथाइखौ जाहाथे थाबैनो होयो जा होदोंब्लाबो बिसोर माखासेल' होदों बिनिनो बांसिनानो थालांनाय दङ बै थालांनायफोरनिखौबो जाहाथे थाबैनो होयो आरो माखासे साख्रि बाख्रिनि खोथा दङ जोंहा साख्रि बाख्रिनि खोथायावबो जोङो थाबैनो जोंनि XNDB-खौ जाहाथे साख्रिनि बेलायावबो जोंखौ होनांगौ जोंहा बिदि दोनलांबाय थायोबा जोंहा बयगा नेनानै थाया बे हिसाबै जोङो जोंनि गासैबो साफ्रोमबो मोननो लाथावनो हानाय बा होथावनो हानाय XNDB सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे जोंनो बे साख्रिनि बेलायावबो जोंखौ सोनानै होयो लोगोसे जोंनो थाबैनो जोंनो रन्जन सारखौ जोंनो नांगौ जोंनि खाथियाव समाजनि खामानि मावनो नांगौ जोंनो दिनै जोंनि XNDB-नि गोबां लिडारफ्रानो दिनै MLA MC MLA EM जालांबाय दिनै बिसोरनि मुङाव सारनि गनायनि रावखौनो जों खोनानो मोना NDB-नि मुंखौनो लानाय जों मोना दिनै गबिन्द सारा सासे गावनो सारजों थानानै गाव मोनसे समाव NDB-खौ गायसनदोंमोन दिनै मानो बे सारनि खोथाखौ साननो हादिया बेथ' मोननै दायथ' लानानै दं दा BTC-निबो दायथ' लानानै दङ बे दा आसाम गभर्नमेन्टनिबो लानानै दं गतिके मोननै दायथ' थानायाबो बेसेबा गोजौआव थाहैनानैबो दिनै बिसोर सरकारखौ मानो बुंनो हायाखै इन्डिया गभर्नमेन्टखौ मानो नारसिननो हायाखै दिनै बेसे थासेयावबो जोंनि आफादनिफ्राय थासेयावबो जोंनि सारा दिनै मानो जेलाव थाफिननो गोनां जाखो सान्ति सुक्तिया अबेनिफ्राय जाखो सान्ति सुक्तिया माखौ लानानै जों सान्ति मोनखो दा ना जोंहा जिबनाव माबा मोनसेखौनो मोनदों ना गथ'फ्रानो साख्रि बाख्रिखौनो मोनदों ना अनसुंथाइखौनो मोजां होदों बिसोरो ना जोंनि नांगौ सारखौनो जोंनो होनो हादों दिनै सार बायदिया जाथिनि नामाव दिनै जेलावनो हाबनानै दंबाय थायो होमबा जाथिनि मावनाया सोर जाखो जाथिनि बिफाया जों सोरखौ होननो दा बिसोरो दिनै खुगायाव जों जौगानाय नांगौ जौगानाया बे नङा जोंनि बर'नि जानानै दिनै बर'नि थाखाय बर' फिसाफोरनि थाखाय गावनि जिउखौ दिनै बावसोमनानै जेलाव दोननायखौसो बेखौ जुदि बाहेरायाव लाबोयोबासो जोङो दिनै जों सरकारनि सायाव जोंहा फोथायनाय थागोन दिनै जोङो गुबुन सरकारखौ मा बुंनो जोङो दिनै आसाम स्टेटनि जों आसामनि सरकारखौ जों मा बुंनो जोंनि BTC-नि सरकारना जोंनि NDB-नि साफ्रोमबो गथ'फोरनि थाखायनो जेबो खोथाखौनो बुङाखै दिनैसिमबो प्रमद बर'आ जुदि रन्जन दैमारि सारनि जुदि खामानि मावदोंब्ला बिथाङा बुंदों आंनि CC केमेरायाव जेनेबा बिथाङा बुंदों आरो मानसिनि CC केमेराया नुवाखैबाबो इसोरनि CC केमेराया आंखौ नुगासिनो दं रन्जन दैमारिनि थाखाय आं खामानि मावदों ना मावाखै बे बाथ्राखौ बियो बुंगासिनो दं जुदि बियो रन्जन दैमारिनि जुदि खामानि मावदोंब्ला बिथाङा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननानै बिटिआरनि चिफ बानायनांगोन अब्लासो जों प्रमद बर'आ रन्जन दैमारिनि खामानि मावदों होननानै जों साननानै लागोन नङाबा जों गनायनानै लाया